खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 22थि बोसोरसालिया जथुमा आरो खुंगा 14थि कक्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। सानैनि हाबाफारिजों कक्राझार बागानसालियाव थानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि मावख'आव खुंफुंजादों दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुमाया। मख'नो गोनांदि 1991 मायथाइनि 20 जुलाइआव दुलाराय बर' हारिमु आफादा गायसनजादोंमोन। बे मिरु दुलाराय बर' हारिमु आफाद आरो कक्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव दिनै कक्राझार सहरनि दुलाराय बर' हारिमु आफादनि बागानसालि मावखुलियाव दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 22थि बोसोरसालिया जथुमा आरो खुंगा 14थि कक्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुमाया दिनै नैथि सानाव खुंफुंजायो। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव दुलाराय बर' हारिमु आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजुएल नेलसन दैमारि आरो माहारिनि मुंख्लं आरो हारिमुआरि रुंसारिफोरनो बिबार बावजेनो दुलाराय बर' हारिमु आफादनि लेङाइ आफादगिरि लासित सरगियारिया। दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 22थि बोसोरसालिया जथुमा आरो खुंगा 14थि कक्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुमाजों लोब्बा लाखिना सानै हारिमु बिथिङाव मावसोमबोबाय थानाय गागि सुबुंनो अस्ताद खामिनि बिमुं आरो सला अस्ताद बिमुं होयो आरो हाबाफारि बायदियै सावरायमेल लायो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजुएल नेलसन दैमारि, गाहाय नेहाथारि बिजिरगिरि बसुमतारिजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। बर' हारिमु आफादनि 22थि बोसोरसालिया जथुमा आरो कक्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 14थि बोसोरसालिया जथुमा बियो मैयानिफ्राय जागायनानै दिनै नैथि साननि फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोङो आफादनि गोथार फिरफिलाखौ बेरहोखांबाय आरो जोंनि माहारिनि मुंख्लंफोर आरो जोंनि हारिमुनि रुंसारि बिथांमोनखौ गोसोखांनानै मान बावनाय बे हाबाफारियाबो जोंना जोबनानै थांबाय। दान्दिसे उनावनो जोंहा हाबाफारि दंबावो बिजाब बेखेवनाय आरो मान बान्था गथायनाय बे हाबाफारियाबो दान्दिसे उनावनो जानानै फैगोन। जोंहा दिनैनि बे बान्था गथायनाय हाबाफारियाव जोंनि सला अस्ताद बान्था आरो अस्ताद कामिनि कुमार नार्जारि बे बान्थाखौ जोङो सानै जे हारिमुनि गागि मावथि बिथांमोनखौ जों सायख'नानै लानाय जादों। जेरै सला अस्ताद बान्थायाव थिफु नार्जारि जे बाक्सा जिल्लानि बिथांनो गथायनाय जागोन आरो अस्ताद कामिनि कुमार नार्जारि बान्था बेखौ कार्बि आंलंनि मुस्रिमा फुलनि नार्जारि बिथांनो जोङो गथायनाय जागोन। जिहेथु बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो हारिमु बिथिङाव खामानि मावनानै हारिमुखौ लाखिनायनि थाखाय हारिमुखौ रैखा होनायनि थाखाय बिथांमोनहा खामानि मावबोबाय थादों। बेनि थाखायनो बिथांमोननि बिहोमानि थाखाय जोङो सायख' आफादा सालिजारि खालामनानै बिथांमोननि मुंखौ फोसावनाय जादों। आरो जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादा गोबां खेब जे मावबादा गोबां खेब सेमिनार खालामनायनि गेजेरजों जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव जे एकाडेमिक कर्स हिसाबै बड' ट्रेडिसनेल मिउजिक बे कर्सखौ जोङो सोसननानै लाबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव। दा बे कर्सखौ सालायनो थाखाय जोंहा गोबां बिजाब नांगौ। जोङो बे बिजाबखौ दिहुननो थाखाय जोङो वार्कशप सेमिनार खुंबोगासिनो दङ। दा बे वार्कशप सेमिनार बा बायदि हाबाफारिनि गेजेरजों फिथाइ महरै जोङो दिनै माखासे बिजाबफोर जोङो बेखेवनाय जागोन एकाडेमिक कर्सनि। आरो बे बिजाबखौ बेखेवनो थाखाय जोङो आलासि हिसाबै जोङो लिंहरदों बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि मुस्रि निलकान्त गयारि बिथांखौ। आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि जे बोसोनगिरि रजनि सरगियारि बिथाङा दिल्लीयाव थानाय जे मिउजिक एन्ड आर्ट इउनिभारसिटिनिफ्राय डक्टरेट डिग्रि मोननो हानायनि थाखाय जोङो बिथांखौ मान बावनायजों लोगोसे बरायगोन। आरो बर' थुनलाइ आफादनि गोदानै सायख'जानाय जे आफादगिरि मुस्रि गपिनाथ बरगयारि बिथांखौबो जों दुलाराय बर' हारिमु आफादा बरायनो थाखाय आखायाव लादों। दान्दिसे समनि गेजेराव जों बिथांमोननि हाबाफारिखौ मावफुंगोन। आरो बे हाबाफारिया जोबनायनि उनाव दुलाराय बर' हारिमु आफादनि जे नैथि जे थान्दै मेल दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो जथुमफिननाय जागोन। बेवहाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा फैबाय थानाय समाव जोङो बर'नि हारिमुखौ माबोरै रैखाथि होगोन, माबोरै लाखिलांगोन, माबोरैहाय जोङो खामानि मावलांगोन बेखौ नोजोर होनानै जों गोबांथार सावरायलायगोन। जोंना 28था जिल्लाफोरा दिनै बाहागो लाफैदों। दिल्ली, सोनाब बंग, नेपाल, जे नागालेण्ड, मेघालय बेफोरनिफ्रायबो जिल्ला हिसाबै दिनै बाहागो लाफैनो हादों। बिथांमोननि बाहागो लानायाव जोंनि नैथि जे थान्दै मेलाबो जानो थांगासिनो दङ।
आरो दिनै जोंहा 3 बोसोरनि जे मावसम बेयो दिनै जोबनानै फैबाय। बे गोजाम आफादखौ जोङो दिनै सिफायनानै जों गोदान आफाद जे राफोद आफाद जोङो दाफुंनानै लानो हागोनखौ जोङो मिजिंथिनाय जादों।